खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय मोनसे समनि बयनिबो आंगो बयजोंबो मोजां मोनजानाय बलिउडनि फावखुंगुर धर्मेन्द्रखौ थैबाय एबा रुंसारि जाबाय होननाय फोसावनाया नंखाय होनना फोरमान होदों धर्मेन्द्रनि आंगो बिसि हेमा मालिनीआ। बिथांजोआ ससियेल मिडियायाव गोसारनाय बाथ्राखौ लानानै गावनि ससियेल मिडिया टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बावैसो सिगां बुंनाय बायदिब्ला बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर धर्मेन्द्रखौ 89 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय होनना गोसारनाय खौराङा नंखाय, जेराव दासिम धर्मेन्द्रआ हस्पिटालाइज जानानै दं, जेराव बिथाङा रिकभार जानायाव फैबाय होननानै बिथांजोआ फोसावदों। नाथाय समाजारि बिजोङाव गोसारनाय गासैबो नंखायजोब होननानै बाथ्रा बुंदों। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि लाल किल्लायाव बम ब्लास्ट जानायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं। बे समाव दिल्लीयाव बम ब्लास्ट जानायनि बागै गोबां गोदान खौरांफोरा सोराङाव फैदों। मख'नो गोनां बाथ्रा दि दिल्लीयाव बम ब्लास्ट जानायजों सा 12 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय आरो सा 40निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बेराफारसेथिं जाथायजों सोमोन्दो थानाय गोबां पाकिस्तानी एजेन्टफोरखौ नायबिजिरगासिनो एबा नायबिजिरनायबो गोख्रोङै सोलिदों। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला जाय गारिजों बमाखौ लानानै फैदोंमोन एबा बमाखौ लाबोदोंमोन, बे गारिनि गासैबो बाथ्राफोरा सोराङाव फैदों। सीसीटीवी फुटेजनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला जाय गारिजों बमाखौ लाबोदोंमोन, बे गारिनि नम्बरा HR26CE 7674, जाय I-20 गारिमोन आरो बे गारिखौ जाय लाबोदोंमोन बेनि मुंखौ डक्टर मोहम्मद उमर मबी होनना सिनायथि होदों। उमर मबीआ गंसे मेडिकेल कलेजनि सासे डक्टर एबा देहा फाहामगिरिमोन आरो मोहम्मद उमर नबीआ पाकिस्तानी उदखारिफोरजों लोब्बा लाखिनानै बेबादि दिल्लीनि लाल किल्लायाव गिख्रंथाव बमा ब्लास्टखौ खालामो आरो जायगायावनो गावबो जिउ गोमायो होनना सुलुङाव फोरमायदों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै हादोरनि गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि आरो गोबां गोजौ थाखोनि सोद्रोमाफ्रा गोख्रोङै सोंखारिदों आरो गोख्रोङै नायबिजिरनायनि गेजेरजों जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं होननाबो रिपर्टआव फोरमायदों। बेराफारसेथिं दिल्लीनि लाल किल्ला साखाथि फाखाथि हाई एलार्ट फोसावदों हादोरसा खुंथाया। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्राय 2025 मायथाइनि बियो नैथि खेब दुखुनांथाव जाथाय होननानै खौराङाव मख'नाय जादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ साननैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय भुटानसिम सफैबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ भुटान दावबायनाय समाव पार' इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव सफैदों। सफैनाय लोगो लोगो भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं टब्गेआ गाहाय मन्त्रिखौ गोसो गोरबोजों बरायनानै लादों। बे दावबायनाय समाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ भुटान रयेल सोरखार आरो भारत सोरखारनि हेफाजाबजों लुफुंनाय 1020 मेगावाटनि पुन्नाटासुं 11 दै मोब्लिब मावथांखिखौ बेखेवगोन। आसामनि दाब दाब ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबा मावग्रा थामहिनबा ड्राग्स फालांगिरि खालामनाय माखासे दुथां सुबुंफोरखौ पुलिसनि गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों हमनो मोनबाय थादों आरो हमजानाय खायसे दायनिगिरि दुथां सुबुंफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोदोंब्लाबो खायसे दुथां फालांगिरिफ्रा बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबादिनो फिन आरोबाव क'क्राझार पुलिसआ मोनसे स्पेशेल अपारेशन खालामनानै गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय हाब्रु बिलाव 11 किल'ग्राम सन्देह गोनां गान्जाखौ जब्द खालामो। लोगोसे 3 फालांगिरिफोरखौबो हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। बेबादिनो फिन आरोबाव माजबाद पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायावबो फिन 213.12 किल'ग्राम गान्जा हमनो हादों। 60 आरो 25 नं माजबाद पुलिस थानानि केसनि नायबिजिरनायाव लालपानि पुलिसआ 213.12 किल'ग्राम गान्जाखौ बोखांनो हादों होनना सुलुङाव फोरमायदों। आसामनि दिमा हासाव जिल्लानि हारंगाजाव दैबाज्रुमाव थामहिनबा आसामनि दिमा हासाव जिल्लायाव जालांनाय दुखुनांथाव जाथायखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। NIT सिलचरनि सेथि बोसोरनि 3 फरायसाफोरनि गोथै सह'खौ हारंगाजाव गामिनि साखाथियाव मोनसे दैबाज्रुमाव मोननाय जादोंमोन। बिथांमोनहा सनिबारखालि दावबायनो थांदोंमोन आरो गोरोन्थियै दैबाज्रुमाव बिथांमोना गोग्लैदोंमोन। फरायसाफोरखौ उत्तर प्रदेशनि सर्व कृतिका 20 बोसोर बैसोनि, सौहार्द राय 20 बोसोर बैसोनि आरो बिहारनि राधिका कुमारी 19 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि मोनदों। बिथांमोननि आत्माया जाहाथे गोजोनै थाहैनो हाथों।
बेखौनो आसा खालामनाय थादों आरो मिथिंगायारि जायगाफोराव दावबायनाय समाव सांग्रां थानो थाखाय बयखौबो खावलायहरदों जिल्ला खुंथाया। दिनै नैथि आरो जोबथा खोलोबनि भट होनाया बिहार बिधान सभानि मोन 122 बियाबाव जागोन। भटार होनाय हाबाफारिया फुंनि 7 रिंगानिफ्रायनो जागायदों। मोनाबिलिनि 6 रिंगायाव जोबगोन। बिसायख'थि आय'गा बे बिसायख'थिखौ गोजोनै आरो थार लामाजों खुंफुंनो थाखाय गासैखौबो खावलायदों। नीतीश कुमारनि केबिनेटनि सा 14 मन्थ्रिफोरनि खाफालनि सायाव दिनै थिरांथा लानाय जागोन। जोबथा खोन्दोआव हादोरसानि मोन 20 जिल्लायाव 3.7 कौटिनिबो बांसिन भट होगिरिफ्रा सा 134 आइजो बिजाथिफोरजों लोगोसे सा 1302 बिजाथिफोरनि राजखान्थियारि इयुनखौ थि खालामगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला 44,000 भट मिरुफोराव भट होनाया जादों। बे खोन्दोआव भारत नेपाल सिमाजों लोगोसे मगध, क'चि, मिथिलांचल, सीमांचल ओनसोलफोरावबो भट होनाय जादों। सानजा आरो सोनाब चम्पारण, मधुबनी, सीतामढ़ी, चौपाल, किशनगंज, पूर्णिया, कटिहार, भागलपुर, गया आरो औरंगाबादजों लोगोसे जिल्ला माखासेफोराव भट होनायखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय खुंथाया गासैखौबो खावलायदों। रुंसारि जुबिन गार्गनि सायाव फोरमान होनो थाखाय माखासे दैदेनगिरिफ्रा आय'गनि सिगाङाव नुजाथिदोंमोन। जुडिसियेल आय'गनि सिगाङाव नुजाथिनानै जगदीश बयाना बुंनाय बायदिब्ला, जों जुबिन गार्गनि थैनायनि सोमोन्दै फोरमायथि होनो फैयाखै, नाथाय जों जाथायनि सोमोन्दै फोरमायथि होनो हायो। मख'नो गोनांदि बेनि थाखाय बियो फोरमान होथारनांगोन जेराव जगदीश बयान बिथाङा थैनायनि सायाव बिजिरसालिनि नायदिंनायाव मिरु नायबिजिरगिरि एजेन्सिजों नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं लुरिन ज्योति गगৈ बिथाङा बुंनाय बायदिब्ला, जुबिन गार्गनि थैनाय समाव एसआइटिआ बेयाव थानाय सुबुंफोरनिफ्राय गासै खारिथिखौ बुथुमनांगौ। सिंगापुराव थानाय सासे सुबुङा दासिमबो आसामाव फैफिनाखै होननानै सोंथि खालामनानै बुङो दि जाय फैदोंमोन बिसोरखौ मानो दैथायहरफिननो गोनां जादोंमोन। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौबो बुंदोंमोन दि नायबिजिरगिरि अफिसारआ मानो सिंगापुराव थाङाखै। बेनि सोमोन्दै लिरनाय फोरमायथिखौ जुडिसियेल कमिसननो गथायनाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।